जय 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 जथं बिपिएफ हान्जानि जय जथं मुनमुन ब्रह्मनि हे हरपतरा समस्तिनि रायजो राजाफोर फै ओंखारबोदो बयबो होदोलाय नोगोरै हे हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ हान्जाखौ नांगालनि सावगारियाव भट होनानै मुनमुन ब्रह्मखौ जय खालामनि मुनमुन ब्रह्मखौ जय खालामनि हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ हान्जाखौ नांगालनि सावगारियाव भट होनानै मुनमुन ब्रह्मखौ जय खालामनि मुनमुन ब्रह्मखौ जय खालामनि मुनमुन ब्रह्म जिंदाबाद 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 हाग्रामा महिलारि जिंदाबाद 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 बिपिएफ long live मुनमुन ब्रह्म जिंदाबाद